फिन आरोबाव मैदेरनि उरखार। नंगौ, दासान्दि गुबुन गुबुन जायगायाव मैदेरनि उरखारजों गोबां सुबुंफ्रा न' बां सिलिंखार खालामजानानै गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बेबायदिनो दिनै थांनाय हराव बाक्सानि सुबानखाथायाव मैदेरनि उरखाराव न' बां सिफायनानै दुलियाव दोननाय माइखौ जानानै सिलिंखार खालामलाङो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला नखरनि बिगोमाफोरा गावनि जिउखौ खुनुरुखुम रैखा खालामनो हायो होननानै फोरमायो। बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख' 25 नं बागानपारा बिटिसि बियाब सुबानखाथा बिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय सेरफांगुरि गामियाव थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरा फैनानै न' बां सिफायनायजों लोगोसे दुलिनि माइ जानानै गोबां खहा खालामनाय खौरां मोननाय जादों। फोरमायनाय बादिब्ला थांनाय हरनि 10 रिंगासोआव सेरफांगुरि गामिनि दिफुल बर'नि ओंखाम संग्रा इसिं दुलियाव दोननाय माइ आरो खमैबो 40 दालसो गय बिफां फुलिफोरखौ सिफायना गालाङो। लोगोसेयैनो दाबसे गामिनिनो मर्टन बर'नि थाग्रा न'खौबो सिफायनानै गालाङो। मर्टन बर'आ मोनथिहोनाय बादिब्ला मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय गावनि जिउखौ खुनुरुखुम रैखा खालामनो हायो होननानै फोरमायो। खहा खालामजानाय नखरफोरा सोरखारखौ अनसुंथाइ होनायजों लोगोसे हाग्रानि मैदेरखौ होबथानायनि राहा खालामनो खावलायहरदों। गामिनि मुङा जाबाय सेरफांगुरि, सुबुनखाथा सेरफांगुरि सोनाब। ओमफ्राय आंनि मुङा जाबाय मर्टन बर'। माने थिनि हराव जों उन्दुबाय थानाय समावनो हरखाबैनो मुथिंबा फैनानै बेराखौ बोख्लावनायहाय जोङो बोरैबा बारग'लांनायसै 11ता बाजायाव। हाग्रानि मैदेरा बेसेबांसो? माथाम फैदोंमोन। माथामाव मानैखौ नुदो, मासेया मुथिंबा थांदो। मा खहा खालामो? माने बे बेरा बोलाबदो, ओमफ्राय आरो बे बेरा खिनियानो आरो गय दंमोन फिसा फिसा फुलि फांथामसो गाफायलांदो। जै समाव मैदेरा बेराखौ बोख्लाबदोंमोन बै समाव बे न'आव मानसि उन्दुबाय दंमोन? बे समाव मानसि उन्दुबाय दंमोन। जेनथेन मेनथेन ओंखारग'नो हादो। बिटिआर सरकारनिफ्राय एसे अननानै माबायदि होबथानाय राहाफोरखौ मोनोबा मोजां जागौमोन। बहुद उतपात बारा जादो। सरकारा एसे अननानै आरो बनायनानै माबा राहा मोनोबा गाहाम जागौमोन। जोंनि गामिया आरो सुबुनखाथा सेरफांगुरि होनो। ओइ हराव 10ता बाजायाव फैनानै 19 खालामलांदो आरो न' सेफायलांदो। आंनि फिसालानि गेजेरनिखौबो आरो आंनिखौबो इमान हाया सिं एखेबारे खारनानै बोरैबासो खारदो। आरो नै गथ' आंनि फिसौखौबो एखेबारे हाया एखेबारे बोरैबासो दिहुनख'नो हादो। बेनिफ्राय गय बारि माबा माइ दै गदै माबा लस खालामजोब्बाय आरो माइ जालांबाय बिदि राय खांखि खुरै गथाय लस जाजोबदो बिदि। दा बेसे फायदोखौ मिथिया, आमुखआ थांदों नामा जोंखि फैनाया मानै फैदो जायनियाव फैनाया। इ मानैयानो 19 खालायजोबदो आरो बिदि। फैदोंमोन फैनायालाय बिसोरबो बेसारा होनो हायासै, एख' बुस्थु मोनबोआखै इसोरबो बमा समा, बेनिखायनो होनो हायासै आरो। माने न' फैसाफोरबाबो सफायना ना हरो। ओइ दा 19 मालै 19 जानायनि माबा मोनसे हरोबा सरकारफोरा हरजागोन आरो नोंसोरो अनोबा। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस
पलिटिकल साइन्स, हिस्टरि, इक'नमिक्स, एडुकेसन, फिल'सफि, ससिय'लजि, जिअ'ग्राफि आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफ्रा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिज, केरियार काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com